बुंनो थाङोबा दमासि मागो दमासिनि मुङै पाटाबारि प्राइमारि आरो बिसिडिसि बे मोननै प्राइमारि कमिटि आरो बिसिडिसि बिथांमोनहा दहायनो बुंदों जे बोसोरनै बोसोरथाम जाबाय बेबायदि जयै प्राइमारिनि मावथि आरो बिसिडिसिनि सोद्रोमा आरो प्राइमारिनि सिङाव थानाय गावबुराफोरखौ बा सेल्फ हेल्पनि दैदेनगिरिजों लोगोसे सोद्रोमाफोरखौ बा जोंनि वार्कार बिल्डिं वार्कारफोरखौ लानानै बोथिसे मोखां नायलायलाय ओंखाम जानायजों लोगोसे एसे जोंनि दोलोनि सायाव एसे सावरायनायनि हाबाफारि लानानै बे दिनैनि हाबाफारिखौ लिंनाय जादों। बे जाखागोन गावबागाव दोलोआ गावबागाव दोलोखौ देरहासार खालामनायनि थाखाय जेनोखि प्लेन पलिसि बेखौ मोनफ्रोमबो दोलोआनो खालामखागोन। खिन्थु गुबुन दोलोखौ आं बुंनो हाया। जोंनि इउपिपिएल दोलोआ खिन्थु बुंनो थाङोबा मोनफ्रोमबो बिजाबावनो मोनफ्रोमबो बिजाबावनो बे गुबुन दोलोनिफ्राय जोंनि इउपिपिएल दोलोआव हाबफैनायखौ नुबाय थानो मोन्दों बिथांमोना। आरो बिसेसकरि जोंनि 16 नं निसिमायाव दाखालि थांनाय माखासे आवगायाव निसिमायाव मोनसे सुबुं गौमाजों लोगोसे जयनिं हाबाफारि दंमोन। बेयावबो 1762 जन बिपिएफनि बिसेसकरि बिपिएफनि सापर्टारफ्रा जोंनि इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों। दा बिनि अनगायैबो जोंहा फैगौ जेनोखि लकसभानि बिसायख'थि बे बिसायख'थिखौ लानानै जोंनि इउपिपिएल दोलोआ गोबाङै हाबा मावगासिनो दङ। बुंनो थाङोब्ला गाबोननिफ्राय जोंहा चिरां डिस्ट्रिक्टखौ माबोरै गोख्रों खालामनांगौ बिनि सायाव माखासे सावरायनायनि हाबाफारि दङ। बेवहाय जोङो मोनफ्रोमबो ब्लक कमिटिनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारिफोरखौ लेंहरजोबनाय जादों। पेरेन्टसनिखौबो इयुथनिखौबो अमेननिखौबो आरो जोंनि जिल्लायाव जेसेबां माने सेलफोर दङ सेल कमिटिफोर जेरै अमेन विं दं जेन'बा इयुथ सेल दं बेजों लोगोसे एससि सेल अबिसि सेल माइनरिटि सेल फार्मार सेल जेसेबां सेल्सफोर दं बिथांमोनखौबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरखौ लेंहरजोबदों आरो बिथांमोनखौ लानानैनो गाबोन जोंहा जोंनि चिरांखौ माबायदि रोखोमै जों गोख्रों खालामनानै फैगौ बिसायख'थियाव जों देरहासार जानो हायो। बुंनो थाङोब्ला गुबुन जिल्लानिफ्राय जों चिरांनिफ्राय बांसिन भटखौ जाहाथे जों होहोनो हायो बिनि प्लेन पलिसिया जोंहा लागातार सोलिबाय थागोन आरो गाबोननिफ्रायनो बे आराम्भ जागोन। बेथ' आन्दाजैसो बुंदों खोमा बियो गावनो थगायसुला जानो हागौ बियो। जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय बिटिआर सरकारा जेरैबायदि हाबाफारि मावदों बिथाङा बेखौ मिथियाखै हयथ' बियो जौ फेनानैसो दं खोमा बिसिनायाव गोग्लैसोनानै दं खोमा नंखायनो थगायसुलानि सोदोबखौ बुंदों। मा थगायदों माखौ थगायदों बिनि फोरमान होयोबासो जों बेखौ बुंनो हागोन जे गमामायै सोरबा सासेया थगायदों होननानै। खिन्थु थगायनायनिथ' बाथ्रा गैया। गमामायै जोंना इउपिपिएल दोलोनि दैदेननाय सरकारा जेरैबायदि खोथा होदों बेबायदिनो मावफुंलांगासिनो दङ आरो मावफुंलांबाय थागोन। आरो बे सासे सानै ओरैनो आं फां गोदाव सोराव जौ लोंनानै मानानै बखिबाय थानाया बेफोर जोंनि रायजोनि खाथियाव जेबो नङा।